खुलुमबाय रायजोफोर जोबोद दुखुनांथाव खौरां जोंहा रसमा ब्रह्मआ सेन्देलनि माला गानो जादों दा गाननायाथ' गानहोदों जेबो अरजाया नाथाय बेखौ भिडिअ लानानै हगारनाया लासिंसिं जादों आरो दा मा होननो भिडिअ लाग्राबो दङ मबाइल जुग जायनो मोनो लाखुमायो पात्ता मोना मालाबा सोरबा खिनो थांबाबो लाखुमायो सोरबा हासुबाबो लाखुमायो मोजाङै हासुनोबो मोनला खिनोबो मोनला बे मबाइलनि थाखायनो दा जियानो जा रायजोफोरा बेखौ सेन्देलनि माला गानहोदोंमोन बिसार जादोंमोन दा बेखौनो भिडिअ लानानै हगारगासिनो दङ आरो ससियेल मिडियाआव भाइरेल खालामगासिनो दङ बे मोजां जायाखै मालाबा आंबो गाननो जानो हागौ नोंथांमोनाबो गाननो जानो हागौ मा सेन्देलनि माला फान्थावबो गाननो जानो हागौ दा बे जेबो गिदिर बाथ्रा नङा बेखौ साननानै जेबो माबा खालामनाङा जौगालांबाय थानांगौ दा मालाबा आंबो गाननो जानो हागौ मालाबा नोंथांमोनाबो गाननो जानो हागौ बे जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय ससियेल मिडियाआव हगारनाया गिदिर बाथ्रा दा सोरखौ हमथाबावनो आरोना ससियेल मिडियाआव हगारग्राफोरखौबो हमथानो हाया दा जोबोद लासिंसिंनि बाथ्रा बेबायदि ससियेल मिडियाआव हगारजानाया खिन्थु सेन्देल गाननाया लासिंसिं नङा दै बे ससियेल मिडियाआव हगारजानायासो लासिंसिंनि आरो दा सेन्देल गानजानाया मोननै गामिनिल'सो मिथिगौमोन दा जों गामिनिया सोरखौबा गानहोबाय जों गामिनिया मिथिबाय आरो बैसोर गामिनि फैफानाय माखासेफोरबो मिथिबाय बेल' जागौमोन नाथाय दा बयबो मिथिबाय आरोना जोबोद लासिंसिं गोजोन्थों।